मोनाब्ला आं फंसे बाथ्रा होननो सानदोंमोन। मा बाथ्रा? प्रतीक, बुंदो ना, आं जेबो गाज्रि मोना। होमब्ला आं होननोसै दे हायना, नों गाज्रि मोननो मोननाय नङा खिन्थु। आरो आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायोबा नों आंखौ निमाहा होनांगोन। मा बाथ्रा प्रतीक? आं जेबोखौनो बुजि मोनासै नों मा बाथ्रा बुंनो नागिरदों। हायना, आं जे दिननिफ्राय नोंखौ नुजेनदोंमोन बे दिननिफ्रायनो आंनि गोसोआ नोंखौल' गोसोखांबाय थायो। जानाय लोंनाय जेरावबो अराय सम नोंखौनो सानफ्लांबाय थायो। मा जाखोथाय आं जेबो मिथिनो मोनासै। हायना, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। आंबो नोंखौ जे दिननिफ्रायनो नुजेनदोंमोन बे दिननिफ्रायनो गोसोआव नोंनि फारसे सानखांनाय अनखांनाय फैदोंमोन। नोंखौनो आङो जेरावखि थाया गोसोखांबाय थाफ्लांदोंमोन। फाग्लि बायदि मोनदोंमोन नोंखौ गोसोखांनानै। आंबो नोंखौ बिराद मोजां मोननो हमबाय प्रतीक। ओइ बाबु, मा एथ' गोबाव उन्दुखो नोङो दिनैहाय? उन्दुफेरा ना सुटिसो लादों दिनै? अफिसाव थांनाङा नामा? लायाखैलै बाबा। इस, मासे गोदै सिमांमोन। सिमां नुनानैनो आं सोरांनायखौनो मिन्थिलायासै दिनै। फाग्ला। दानाथ' लेट जासिगोन आं अफिसाव थांनांगौआ। उफ, जा लेट जाखाबाय आं दिनै। थाब रेडि जानानै थांनांसिगोन आं अफिसावहाय। नानि, मा दाबो सिखारदिया? ना दिनै कलेजआ बन्द नामा? मा दाबो सिखारनो रोङै जाखो बे नानिया? हे भगबान, 7था बारलायलायबाय। मा जाखो दिनै आङो एथ' लेट सिरि मोनबाय आङो। इस, जि हाखु दाखु जासिगोन आंना दिनै। जानाय नंला, थाब ओंखारनानै थांथारनांसिगोन आङो। नङाबा दा प्रिथिया नेफैग्रोनांगौबा जि रागा जोंगोन बे आंखौ। नानि, ब्रेकफास्टआ जाखांबाय आइ? रेडि जाबाय ओमफ्राय? नै नानि, आं दा दसेनो मादैनाव थांगोन। नों दा कलेजनिफ्राय फैनानै सफैग्रोयोबा साबिखौ हनै न' खाथिनि नोमादैनाव गालांगोन आङो। दा लाना हाबफैनानै थाफैग्रोबानो जाबाय दा सफैग्रोयोबा। औ जागोन दे आयै। ओमफ्राय मादैनावलाय मानोथो थांनो गोसोखांदों दिनजाय? ना माबाफोर खामानि दङ? माबा, नोमादैया मानोबा एसे लेंहरब्रबदों, ओंखायनो दसे थांनानै फैब्रबनां। आयै, आं होनबालाय थांग्रोनोसै, दा लेट जागोन। नों दा उनाव थांबानो जाबाय। साबिखौल' मादैनाव गालांदो नोङो। आं दा लाफैनानै हाबफैनोसै सफैग्रोयोबा। आयै, आं बिदिबा थांनोसै दा। ओमफ्राय आयै, थेंक इउ फर दा ब्रेकफास्ट। जा गोथावखामोन आयै। दे होमबा आयै, थादो दे, आं थांग्रोनोसै। नों दा थांबाय थादो। दे आइ, थांदो दे। दा थाब फैदे न'आवहाय, जेरावबो दा बेरायलाबाय। इस, दहाय फुंनि सिमां बायदि जाथारदोंसैलै दिनैहाय। सनाखौ दिनै आं लोगो मोनब्ला आंनि गोसोनि खोथाखौ आं बुंफोरना लाथारनोसैलै। बेबा मा सानगोन? मा मुहि सारफावना होखो? दसे नुवाबानो थानो हाया। दिनै नुगोन ना नुवा जाखो सनाखौलाय? फाग्ला बायदिसो मोनबाय आं। ना बेनि कन्टेक्ट नाम्बारानो दं, ना जायगाखौ मिथियो। माबोरै मा जाबावनांगौ जाखो? अफा लोगो मोनबावनांगौ जाखो दालाय?